Toto सफैबाय जोंहा दैथुन वा हेन्डसामथार MCM Woodland Point Sri Riti Mushahari Platoon Commander. MCM Woodland Girls Platoon Commander Pratibha Rava. नांला मोसानायखौ खेबबाय थाला गानां कपिराइटसो फैजोबगोन डेरिबेलना जिबलाय थांगोन हो नोंस्रासो नायनोसै अबाव थांनाय जायो गारिखौ बेसेबांबा गोजानावसो दोनबोदों नायनो हागोन नै रेडि जाखाजोब्बाय थांनो माबायावनो थांसै ना फिक्स जामारबाय डेरिबेलाव फिक्स जाबाय डेरिबेलाव थांसै आरो ना जालालाय नै हेलमेट हमबाथाय गाज्रि जाखायो खानाय गाज्रि जाजोबबाय बिसखौसै नों थाङिया बिदिनो आयौ बिदिनो 2 बोसोरसो जाबायमोन आरो ना 2 बोसोर आंबो बिदिनो जाबाय दां थाङिया बिराद गोबावसै आरो ना दिनै बेरायनो नागिरदों अफिसनि स्टाफ माखासे ओमफ्राय बेलाय बिबोनां ओमफ्राय फंबाय जों दा थांसै आरो ना हजाय भिउफ्राथ' बिराद मोजाङानोखा टाइमा अभार जादों आरो ना ओंखायनो माबाखौ भिडिअ बानायनो मोनासै आङो मास पास गेलेनायखौ बानायनो मोनासै दा दे जेबो नंला ओरैनोबाबो बेरायनायनि माबा दंखायोमोन आरो ना प्लेनिं दंखायोमोन आरो ना दा बेरायनोसै आरो ना बावनो माथो उफाय दा थांसै होमबा जोङो नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ वन्दे मातरम वन्दे मातरम मा जायगा मोनलाय बियो नायगाव मोनफैबाय आरो ना बारा गोजान गैला आगोल फार्स्ट थांजेनबासो बिराद गोजान मोनोमोन दा बारा गोजान मोनला थाब सफैनो मोनथारदों सफैनोसै र' हजोंहाय भिउखौ डाइरेक्ट देखायनोसै आरो ना भिउआ बरिया हजोंनिया हाजो हाला जाय जाय फैफेरनाय बेफोर मिथिखागोन जाय फैफेराखै बिसोर नायबानो जाबाय आरो ना बांसिनानो फैखाबाय हले थेवब्लाबो गोबावसैना जों फैया ओंखायनो दिनै थांनाय नायनोसै स्प्राइट लानोसै हजोंहाय अभार माबा दामा 10 थाखानियानो 20 थाखा जायोबा होमबा स्प्राइटआ बेसेबां जागोन दाय 200 थाखासो जाहैलाबायबावगोन ना गारि पार्किं लागोन ना मागोन दाय दा लायाबो जानो हागौ गारि पार्किं होनबा जों लामायावसो दोनगोन दा लाग्रोसै आय' डेन्जार हिटलाय जायगाया नै नायनो हागोन हाजोआनो हाजो हाजोआनो हाजो हाजोआनो हाजो बिथिं आं फैफेराखैमोनलै नों फैफेरबाय सिगाङाव फैबायमोन आङो गोबावसै बांसिन ना बै सिगांनि मोनसे जायगा दंबावोमोन ना बिथिंसो थांनाय जायोमोन बांसिन नैबिजों फैनाय जायामोन हो बैजों फैयोब्रा ओंखायनो नैबिजों साबसिन नुयो भिउखौ जों बैजोंबाथ' हाजो खाथिखौल' खेबनाय जाबायमोन ना नायनो हागोन वेदाराबो जि मोजां दिनै आसोलफ्रा होलांगोरबाय नै बेकग्राउन्डखौ नायलाय गाइस बाप बे साइडथिं फैफेराखैमोन आरो ना दिनै फैनायबाय नायलाय बरियालै माइरि हाजोआनो हाजोजोब खाथियावनो प्लेजार मोनलायलायबाय गोसोखौ बरिया थांनोनो बालायलायबाय जोंखौ गालांजोबगोरलायबाय बे माखासेफ्रा ना बरिया मारलै ना ओरैबायलाय बेकग्राउन्डसिं
बेकग्राउन्डआ आयौ जायगाया वाव थांनोनो बालायलायबाय जायगानिफ्रायनो सान्दुंबो दुंबाय एबार दहाय एसे सायामोन बेयाव थांसै र' थांसै लेट जालायबाय साइकेल राइड खालामदों मालाय साइकेल बिसिना थिक थ' सफैबाय नै जोङो हाजोआ नै जायगायावनो दं हाजो बायदिखौ नुवा माबा हाग्रा रज'नायफोर बायदिसो नुयो नायदो गोजाननिफ्रायसो बरिया नुयो आरोना सफैबाय दैफोरखौ देखायनो र' बरियानो सार्कसो थागोन नामा ब्राबाव बैथिं दैफोरखौ नायब्रा माइरि कक्रदाइल थाग्रा नुखायोलै जायगाखौ जाबाय नायनो हागोन नै हाजोआ आंनि उनावनो देनजार नै जायगायावनोखा थांबानो फुरा नै दांनो मोनसे बायदि आरोना बरिया जायगाया नोंसोरबो बेरायफैनाय नायथार आरोना बे जायगायाव जुदि सोरबाफोर फैफेराखैबा बरियालै हिट जा बरिया मोनबाय बेकग्राउन्डआ नायनो हागोन वाव नाइस भिउ देरबिलथ' मोनफैनाया मोनफैबायमोनलै नाथाय बैहायसो थांनो गोसोमोन आरोना आङो बै न' नुदोंना नैबियो बेयाव थांनो गोसोमोन नाथाय नैबे ससेयाव नैबे बिफांनि गाहायाव आरोना दैजोब आरोना थांजाया ओंखायनो नांला दिब्लायावनो थांसै दिब्लायावनो थांसै दा थ' फाइनालि नै दिब्लायावबो सफैबाय आरोना सिङाव हाबैनो नायनोसै माबा लायासै टिकेटखौ लायासै जोंनिखौ मानो होनबा सिनायनाय दंमोन नामालाय सासे बिदा बेखौ सिनायखायोमोन नालाय ओंखायनो फैसा लायासै टिकेट 50 थाखा लायोमोन नङाबा मोनसे गारियाव दा जोङो सिङाव थांनानै नायनो नायसै आरोना हाला बे सान्दुं गोसा थाला मोनसे थांगोन बिसोरो ओरैनो थांगोन नायसै जाखायो नै हेंगिं ब्रिजआव गाखोनोसै हेंगिं ब्रिज चल बे बाबा फार्स्ट टाइम सोर फार्स्ट टाइम ए ओइ गाखोबाय बायलाबायगोनसो नामा आयौ मावलायलायो सोर गाबजोबलायो लैथन केसा लागा आच्छा लागा बरिया नै खोस्लिफानाजोब सोमावदोंसो खालमासि खय बोसोरनिफ्राय बे जोरनानै दङ बे बाथा मोनसेयानो दालां मोनसेल' फाला बै अफायथो मोनसेया दालां मोननै मोनसेल' दालांखा सिगांनिफ्रायनो
Yo yo yo. Hey, background naik. View view view. जोंनो नांगौ view. गोथां कालार ब्लु कालार माबानि बरिया बेफोर जायगाया. नाव गाखोयो बिलाय बे गस्ला कालारनि बानायनाय बियो दालाङा फैदो औ एथ' दिब्लायाव फैयो नाथाय मोनथिफेरा बेयाव बिदिबो जायगा दं होननानै डेन्जारलै ओरैथिं फैथारनानैसो आरोना नै भिउफोरखौ नायनो हागोन नै बिसोरबो दं फुरा बिथिं बिदि दं होननानै मिथियामोन आरोना एथ' फैयो मोनथिफेरा नों मिथियोमोन नङा दे मोजाङै खिथालाय बेसे गोबावसैमोन बेयाव दङ बे आङो ना बावखायाखै जानाया बोसोरसेनि उनाव सिगां फैखांबाय आरोना ओमफ्राय दंमोन थेवब्लाबो दंमोन आं एथ' फैयो नाथाय औ आं बिथिं फैफेरामोन आरोना नायनो हागोन नै एकदम ओरै फैथारनानै लास्टआवसो आरोना बियो लास्टआवसो नै थेंक इउ नायनो हागोन नै भिउफोरखौ हाब जेबो मा बुंबावनो नैफोरखौ कालारल' फुनबावदो बरिया दैफ्रा नाय सुइस गेटफोर बायदि नुलायो हेंगिं ब्रिज आरोना बैथिंना फिसासो आं बेखौ मिथिफेरामोन बोसोरसे बारबायनो फाग्ला जागोन बरियालै फैना मोजां मोनबाय दिनै गोदान नुफैबाय आरोना जायगा हिट मोनबाय फैनानै बरिया